फिननाय होनांगौनि समा बयहाबो दसेबाबो थायो। खालि गोनांथिल'सो जानांगौ। गोनां जायोब्ला सुबुङा थाबायनानैब्लाबो फिननाय होगोन आरो खायसेया न'आव जिरायना थानानैब्लाबो नोंखौ इगनर खालामगोन। थारैनो जिउआ आंखौ दिनै मोनसे गियान फोरोंबावबाय। गावखौनो हारसिङै दोननो, खुसियाव थानो आरो सुबुंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैनायखौ गारनो। मानोना सुबुङा नोंनो जेबो बेसाद ओरैनो होआ, बिनि सोलाय नोंनिफ्राय माबा मोनसे लुबैफिनखागोन। बेनिखायनो गिनाय मोनो बैफोरबायदि सुबुंखौ जायनि गोसोआवबो मेलेम थायो, फिसा फिसा खोथाफोरखौनो लाना जखासे। जिउआव दिनैसिम रावनिबो गाज्रिखौ हास्थायासै, नाथाय बेफोरखौ बोरै फोरमान होयो बेखौसो आं सोलोङासै। मानोना बुहुमाव मोजां मानसिनि जेबो जायगा गैया। नंखाय खोथाखौ फोथाय